बयनिसिमबो श्री श्री बिमा लक्ष्मी फुजानि आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय। दिनैहाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे जोंहा सिखोना बाजार बे बाजारनि लांगोनायाव जोंहा श्री श्री बिमा लक्ष्मीनि मोनसे गोदान मन्दिर लुफुंदों आरो बे गोदान मन्दिरखौ दिनैहाय नैबे लक्ष्मी फुजाजों लोब्बा लाखिनानै दिनै बेखौ बेखेवनाय जादों आरो बे बेखेवनायाव आंखौ आलासि महरै बाहागो लाहोनायखाय आं बिथांमोननो खोब गोजोननाय जासिदों। आङो बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामलायनाय जासिदों आरो आङो बेखौनो बे बेखेवनायनि गेजेरजों फोरमायनो लुबैदों। बे ओनसोलाव जोंहा गोबां दैदेनगिरिफोर जोंहा दा बाहाय बाहागो लाफैदों आरो जोङो बेखौनो बुंनो हायो जे जोंहा बाथौ धोरोमजों सोमोन्दो लाखिनानै जोंहा बोसोरफ्रोमबो दिनैहाय बिमा लक्ष्मीखौ जोङो होबोबाय थादों। दिनैसिम जोंहा नैबे सिखोना बाजारा 19थि बोसोर जोङो बे फुजाखौ होबोबाय थानाय जादों आरो दिनै फैयै फैयै जोंहा एसेब्लाबो जोंनि धोन सम्पतिखौ एसे थिनानै दिनै गोदान मोनसे मन्दिर जों खालामनो हादों। आं आसा खालामनो हायो बे मन्दिराव जोंनि बे ओनसोलाव थानाय गोबां जोंनि बाथौआरिफोर दिनै गोबां बे ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा बे बिमा लक्ष्मीनि सेराव फैनानै निसय आर'ज गाबगोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि न'खर, जोंनि समाज, जोंनि ओनसोल बे ओनसोलनि गोजोन थासारि, अनलायनाय, फोथायलायनाय, जौगालायनाय बे थासारिखौ जों मोननो हागोन। आं आसा आरो मिजिं खालामो जाहाथे जोङो बिमा माइनावनि अननायाव, आफा बोराइ बाथौनि अननायाव जोंनि न'खर, जोंनि समाजा जौगानो हाथों। रांखान्थि बिथिङाव, समाज बिथिङाव, थुनलाइ बिथिङाव, धोरोम बिथिङाव जों फारफ्रोमबो बिथिङावनो जोङो जौगानो हानायनि बिथांमोनहा निसय जोंनो बोर होगोन आरो जों आसा खालामगोन जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि गोदान जोलैफ्रा निसय जोंनि धोरोमखौ गोबानानै, जोंनि हारिमुखौ गोबानानै जोङो थांनांगोन आरो बिश्व दरबाराव जोंनि धोरोम, जोंनि समाज बेखौ जोङो फोसावनो निसय नाजानांगोन आरो बिनि गेजेरजों जोंनो साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो लोब लोब बाहागो लानानै जोंनि आदर्श आरो सानस्रि बेखौ जोङो गोजौ फारसे लांनो हागोन आरो बिश्व दरबाराव जों जे बर', जोंनि धोरोमा बाथौ आरो जों जे बिमा माइनावखौ फुजियो बे बाथ्राखौ जों बिश्व दरबाराव जाहाथे जोङो फोसावनो हायो। बिनि थाखाय आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिबाय।